Chini joto ti prasa lukurokno khaksang mate hamza bungya pharo जों मिया chini bubagrani songsajak kaisa rajnaitik platform chini tipra motha party bwswkangni 12 tarik edisi chongmari no rwksawi मिया chini edisi amchai ni lukurokni future ni kogno wansugui bubagra chini je candidate chongmani chini joto candidates rokno ang congratulations janago khaksangma te hamjak mung yapharo norok bubagra ni je dagamani samung abno norok khari tangana chini ti prasarok ni future ni kogno wansugui norok samung khlayana 28 jona chini ti pramotha party ni je candidate chongjakha abo bebagno chini bubagra ni choice hege bubagra ni saijak chini adong tripura kwbangma chini warriors bubagra na hamjaknai bubagra ni bagui sal thgiyawi sal brum brum no samung khalai tongnai mohai leader kwbangma tongo chini bubagra ni logiwo phiaba seatle joto 28 ta seba chini bubagra hiniba sabno ticket rinai sabno riya abo bobo jotono rinai musukjago judino 1000 ta seat tongka bo 1000 ta fan ri khamung haisi kai chini bubagra je asik democracy babe jotono kok sawi jotoni khano supungnani bo musungjago haifano seatle joto 28 ta seba 28 jonani bumung bubagrani je wansuk tuino abo khlaijaka ke bubagrano to khulumung yapharo bubagra nang tongmani bagino chini ti prasarok tini unsuk jara gawo sokpaikha thinango tebu kuchuk sakao sogine asa khayo जों त्रिपुरानि joto lukurokno chini tipra mothani ngui ang khaksangmate hamjakmung yafarhoro norokni wansukmani moteno norokni samani moteno bubagra kuno rajnaitik bodol bai alliance thanglia karon chini thinangni kogno wansugui chini busabutui busukni kogno wansugui no bubagra keu bai alliance thanglia kaitabuk 12 tarik norokni आशीर्वाद नरकनि हामारि चिनि बुबाग्रानि याप्रि क्राक खलायनाय आव जों जतन सायमोन हानि बागै जत लुकुरकनो खुलुमुइ कइजाव वानसुगुइ बुजिउइ जों 12 तारिखआव भोट मारिलायनाय गणतन्त्रनि रायदाव बा जों भोटनि बिसिंतिनो जों दफा हामक्राय मा खायनाय कुनु खायनाक्रि जों बाध्य कारण त्रिपुराव राजतन्त्र करि जों आव जतन सायमोन 184 जना राजा चाइ थांखा chini ti prasarokno rule khailangka amsuk bosor chini ti prasabo जों rule khainani rungo abono proman abo itihas sao laibuma sao tripurani ke aboni bagai जों ti prasarok bo thinango teisho o tripura ho जों chini bubagrani bisingtin जों rule khaimannai abo जों saimano kintu kwbangma lukurok ticket mayangui bodol slaimani rok जों nukjago gai bubagra khas hajago omohai rok nukha kai je chini warriors rok chini dofani bagui samung khlainai leaders rok jodi omohai ke bubagra no yakari thangka ke bobo khas hajago kintu amubai effect kunu ngedo chini lukorok jotono saimano je amubai kunu effect ngya phano je borono leaders namka bubagra all leaders rok tini jodi omohai ke bubagrano yakari jatiyo rajnaitik bodolo bahar ka hangke abo chini ti prasarokni thinangni bagui abo kaham ngui manja abo jotono sawiman ngkai kwbangma borok rok mane जोंनो phone khaika tangi local candidate ria local candidate ke kaham
जों लकेल केन्डिडेट बुरि नायखा बुबाग्रा 2021 नि सिमी गोबांमा लकेल केन्डिडेट तिनि तिफ्रा मथायाखरै गुबुननि राजनैतिक बदल थाङै दङबो जों नुखाबले के लकेलिया आबो इम्पोर्टेन्ट जा इम्पोर्टेन्ट हकै सिनि थिनांनो जों बाहायकै क्राक खायना रगनाय सिनि लाइबुमानो जों बाहायकै क्राक खायना रगनाय आमसे सिनि वानसुक मुंना नांनाय के जे बररकनो तिनि बुबाग्रा टिकेट रिखा आमु बाय जे टिकेट माया ngै थानाय बरो बखा कयनानि को गया बखा थैनानि को गया कारण बुबाग्रा जे बाबे वानसुगै सामुं खायतंगो आबो चिनि लुकरक बुजिना नांगो गे चिनि लुकरक जथेष्ट बुबाग्रा लगियो सुं जतन साइमानो लीडर खरसा खरने आयां उयां नायनो बाक्सा रां पैसा नांजागो फेमिलिओ बाक्सा पावर नांगो टिकेट नांगो माबाय गोबांमा राजनीति बदलग थांलायनाय फ्यूचरबो थानाय थिनांगो तेबो थांनाय नि जों खोनावै दङ थांदों जों कुनु मुजागिया बुबाग्राबो कुनु मुजागिया इफेक्ट पार्टीबो कुनु दिन कलाया किन्तु बखा खामजागो ता चिनि बुबाग्रा खा खामजागो जे अमा हायकै दफानि बागै साम खायना हिनि चिनि बुबाग्रा गोबांमा लुकरनो टिकेट खा ईएम खा एमडीसी खा के एमएलए जों तिनि मिनिस्टार जा किन्तु अमो पद रक अब बेबाग न टेम्पोरारी से इवेन जों अ संसार जतो से टेम्पोरारी हाइफानो सिनि अ संसार जतो दफानि न बरक निजिनि हाव निजि रुल खायनानि मुजु किन्तु जों तिनि निजिनि हाव तंगिनो जों निजिनि रुल करिखा मानो जों फिरगुइतुब ना बागैसे चिनि बुबाग्रा चिनि सामो फाइजार अजराव जों जतो तिप्रासारक थानसाके बुबाग्राना लगिरि थाय जेसा राजनीतिक बदलफान खायतंग्रा थुं तामो कांग्रेस तामो सीपीएम तामो बीजेपी तामो गोबांमा राजनीतिक बदल तंगै दं मानो किन्तु ताबुक जों राजनीतिनो तोरजागनानि जराया ताबुक जों दफानो चिनि बुसाबुतिरनि भबिष्यतनि कगनो तोरजागनानि जरासि गाय जों नुखा जरा टिकेट मायानि बिसिं रग गोबांमा बखारो दुख नांजाखा किन्तु आं तिनि लाइभो नरनि बिसकांगो सानानि मुचुंगो बेलायके प्राउड दंगो जे चिनि बरम गोनां राजेश त्रिपुरा चिनि बरम गोनां सुहेल देव बर्मा नायदि बरक मिया हरो लाइभ खाय माने बरक शाखा बरक अमनो प्रमाण खायका जे राजनीतिनि पोस्ट कतरिया राजनीतिओ मंत्री एम एमएलए कतरिया मिया बुबाग्रा बरक खरनि रानिंग एम ने एडिसी नि जों मंत्री न हिनि मानु रानिंग मंत्री न ड्रप रिउइ कयेकजन बरकनो चान्स रिखा बुबाग्रा किन्तु अमुबाइते चिनि बरम गोनां राजेश त्रिपुरा बाय बरम गोनां सुहेल देव बर्मा आं बइते बनि बखा खामनानि को गया सराबसानि बागै किसिसा जतन कायसा मंत्री पद तमा बा किसिसानि बागै हयतो खाव दुख नांमानो किन्तु जों 2-1 घन्टानि परेखाने जों नुखा बरमनि रिएक्शन सोशल मीडियानि बिसिंते मियान नुखा आंबो नुखा माने जेबाबे बरक निजि बायथांनो बुबाग्रानो लगिरिनानि हिनि सावि दङ गावमनो जों बरनि आरो जोंनि सोलोंथाइ गोबांमा दङ जिनि जारा सिख्लारक जारा चाक्रारक जतन सोलोंथाइ खालायो बरक चेराय उंगै मानो बरक हयतो तागु बेचेलर बरकनि थानि जों सोलोंथाइ जे तिनि बरक टिकेट माया उंखानो मन्त्री दंतै टिकेट माया उंखानो बरक बुबाग्रानो खिबिया दफानि बागै सामुं खायनाय थिनांगोबो आगिबो बुबाग्रा बायन दङ ताउबो दङ लबो दंनाय इनि बरक सोशल मीडियाओ सामानि आबो नुगै आंबो माने सागनि बुखुमो रकसे बसाय थांबायसिउ माने आसके माने खाकवार आसके सिनि सिख्लारक आसके बुबाग्रानो हामजागो आबोनि बागै माने बरक खरनिनो तो आं माने हरो फुन मा खायका के बरनो माने हामबायबो मा याफारका माने आमति हाय लीडर जों नांगौ बुबाग्राबो बेलायखिनो माने बरनो नुगै बेलायखिनो खा माने खामजाका के थिनांगो ताम्बा थिनांतो पुस याबले थिनांतो चिनि बसाबुतै चिनि तिप्रासारकनि अ हानि मालिकरनि भबिष्यतनो तैसे जोंतो बानसुगै सामुं खायतंगै जों तिनि सुहेल ते राजेशनो सारा त्रिपुरानि लुकरकनो तिनि नुबायखा जे पोस्ट कतर
या पुष्ण तरजागिया जों दफानो तरजागमानि जों बरकनि बिसिंथि जों नुबाय बानखा के बरकनो आनी इंगे आं खाबाय माने एकदम पुरा बखा बिसिंनि बखा कुथुनि होते आं बरकनो बेलाय के हामबाय मारियो जे नरनि खा आमसकै कुवार नरनो आसकै बुबाग्रनो समायरि जा खायकै तिनि सामुं खाय तो माने बागे नरक ताबो थानसाखै सामुं खायनानै मुचुं जागो गे जारा टिकेट माननाय नरक सामुं खायदिनो के जारा माया ngै खा ओ दुख नांतंनाय नरकनोबो आं कयनानै मुचुंगो कारण पोस्ट ते टिकेट नि जे लिमिटेड ओनलि 28टा गे ओ 28टा बा सामनोबो बुबाग्रा हिना सग्रि मान जानबा गे आबनो जों बुजि थाइखलायो जारा लिडार्स जों जारा वारियर्स जे जों बुबाग्रानि बागैबो बुबाग्रानि बिसिङावबो आसुक पसिबल या जे जतो बरकबो टिकेट हेनानै सेम एसेम्बलियावबो आमाहायनो जों तो फानो बुबाग्रानि लगी तंलाय जाव जारा टिकेट मायं थंपन गोबांमा लुकुरक गोबांमा लिडार्स रक सिनि वारियर्स टिकेट आसा जाक तंमानि टिकेट मान्या ngै गोबांमा माने खाव दुख रक नांजागो काबलायो किन्तु आबो स्राबसान बागैसि किन्तु जों 2-3 घन्टा परेखानि जों वानसुगो जे जों टिकेट मायानि बागै वानसुगै टिकेट मायानि बागै मुक्ति खिखलाय कुनु लाब करै जों दफानि बागैसो जों मुक्ति मा खिखलायनाय सिनि बुबाग्रानि यापिरिनाव राग खालायनायनि बागै सामुं खायना बागैसो जों मुक्ति मा खिखलायनाय टिकेट माया बाय जों मुक्ति खिखलाय सिनि दफा हामियाबो माने हामनानि फाइसिं थांगियाबो जों सायमोन गाय आबनो जों सोलोंथाइ सिनि ताकु सुहेल ताकु राजेश जेबाबे जिनि दफानि बागै जिनि सामुं खायनानि बागै कमिटेड आमनि बागै जों बरकनो जत हाफारिति जत टिपार सारनो जों बरकनो हामबाय रिलायनो जे अमाहायकै बिसकांनि सालबते बुबाग्रान बागै सामुं तांनाय हिनि सानाय रकनो एते बाबायसिदिगे जों नुगो जे टिकेट माया हिनि जों गुबुननि राजनीतिक बदलो बाहारमाननि लोगो जों नुगो तो हयतो फाइनान्सियाल तेबो आमति इंगै फानो मानो किन्तु आमुबाय सिनि बुबाग्रानि यापरि हेलेंग्ला खायसे शुधु हयतो बिनि खाव कष्ट नाङै मानो दुख नाङै मानो जे आंगासो वारियर्स काहाम लिडार्स नांबाय मानि तिनि पावार हायकेबा पोजिशन मानै साक तरजागै थांबाय क्या ओंगाय बुबाग्रानो पात्ता रिलिया अमाहायरक ओंगाय बो किजा दुख नांजागो हायबेना दुख नांजामाबो सालसा सानैगाबो किन्तु आबो रिकभारि ngै थां गिसों तिनि नुखा तिनि तो 25 तारिख लास्ट डेट जतो जारा सिनि तिप्रा मथानि टिकेट माननाय रक नरक तिनि लास्ट डेट बा गाहाम ग्रंखाय नमिनेशन पेपर सबमिट खायलायदि बुबाग्रानि याप्रि तेबो राखनानि दिगि थांगै दङ आं मनो कयनानि मुचुंगो आपिल खायनानि मुचुंगो त्रिपुरा हानि जतो त्रिपुरा सालुक रकनो ओ हानि मालिक रकनो नरक वानसुगै बुजिउइ सुजिउइ ताक्लायनि चंमारियो बुत्रिदि कारण ओ जागाव शुधु राजनीतिकनि बिषयया ओ जागाव शुधु पलिटिक्स खायनानि कइया जों ओ जागाव जों स्राय नुजागो जिनि ओ दफा बाहायकै हामनानि बाहायकै मोथांजागनानि आदिगिनबो जों मा वानसुकथाय कैते कैसा पॉइंट आं नरनो एड खाय सानान मुचुंगो तिनि लाइव जेहेतु मुं बरक गोबांमा नाय दङबा चिनि बुबाग्रानि वानसुक माखै कुथुक वानसुक मानि बो वानसुगो ओ हानि मालिक जों ओ हानि ओरिजिनल टिप्रासा जों गुंथाय बारारो ओ हानि मालिक के ओ हानि मालिक उमफानो ताबुबो चिनि थानि जारा चिनि कामियो तंनाय राव 6 शेड्यूल एरिया तंनाय राव बरकनि थानि चिनि कायसा प्रमाण पत्र चिन थानि करै ताम प्रमाण पत्र के चिं जे हाव तंगै दङो जे हाव जों तिनि नक तांजाक बारि खायजाक चिनि गोबांमा राबार बागान सेगुन बागान अमहाय जागारक चिनि तिप्रासानि दङ किन्तु केबनि थानि जागानि जे पर्चा एबा ओ जागा जे आनि रेजिस्ट्रेशन खायजाक अब चिनि थानि चिनि तिप्रासारं थानि करै कै आबनो सनाम लिनानि बागै चिनि ओ हानि मालिक ओ हानो अलॉटमेंट हायके जोंनो ओ हानि कायसा लाइबुमा सनामनानि बागै ओ हानि मालिक सनामनानि बागै न बुबाग्रा चिनि तिप्रासारंनो कायसा प्रमाण पत्र फुंनानि बागै न बुबाग्रा कुथुके वानसुगै सेंट्रल गवर्नमेंट बाय चुक्ति खायै चिनि तिप्रासारकनो
o hani malik sanamnani abo bini wansuk mung tongo abo kuno jati kuno dhormoni keboni birudaya जों जे जागाव tong tongo a jagano simino जोंनो at least sini sanamnani amo phano जों ma khaigrnai karon sabule saimanba আগামী 70 বছর এই 70 বছর ইয়াগুলো जों মডার্ন উংতে উংতে जों চিনিতি প্রাসারণিত কাগজপত্র কই গাই যদি সরকারি আপরু ব সরকার বো ফাইনো সাও ফাইনো ব লিডার তং সাবলে সাইমান বাতে 70 বছর পরে আজরাও যদি চিনিতি প্রাসারকনি কামিও ফাই nini jagani nung to ono jaga o nok tangi tongo tongma baloka aginin dadu song tongma nin babu song to katabu nung tongo nini busabuti tongnai nini busuk tongnai nin thani kaisa jik proman potro to tong gai jing phunuk maya gai afru norok o hani borogya norok kubuni hani borok sei ni norok bangladesh ni se fayu ini hinjak puru chini busabuti heko chini busuro afru chungno tamu wansugno abrokno jung wansuknani banta ga abrono kutuke wansuguino chini bubagra o hani malik rogno ha rinani abono hino land right o land right chung jese ka banango ke nung good democracy o hani odikar manani land right manani direct funding edition manani abo thansa krikei chung kuno dino kari tuwi manja abon bagin bubagra thansa nang jago ge thansa hinpano jehetu democracy ba chung যে বড় কবাং বনো শাসন খাই gai bubagrani je wansukmani abo belekene kuthukhe wansukjak abono ang tini norno srai srai ke ma saka tekaisa tagrom di jing chini nogo bike gari auto kobang mano tongo amoni ke chintani registration tong karon paikhang kai abo transport department ni hoite registration ma khayo traffic bai romjanani kiri jagu gai jing police rogoi manjaka kai chini bike ni kagos gari ni kagos sung phunu di ma phunu lai jau ge chin thani jehetu tong sung phunu gui mano ge je bike je gari je auto sung bai matro 20-25 বছর se tongo amoni bagi ke chin thani proman tongo potro tongo kintu je manai ha sung bai sara jibon tongui thangnai sung thima porebo chini bosabuti rok tongui thanai agi chini dadu song je nogo tongui tongka a nok thayono chini babu song bo tongka anok thenu chung botongka tabu chung o hano yakar mani yakulo chini busabuti tongnai chini busabuti rokni pore chini busu rok tongnai chini busu rokni pore chini bora rok tongnai ge a hani kai chini thani kaisa proman potro krui abo chung wansuknani nango ge chung o hani malik ti prasangai tini omhai jing jalo klaija je nijini hao tonguino kaisa proman potro chinthani krui amo belekene dukho belekene wansuk jangnai ko kintu chung amrokno ke wasi important rilaya chung sudu bhaigari no se important rilayo power politics no se rang puisana se chung important rilayo kintu je manai chung bai o sungsaro chung thamani yagulo phano chini busabuti busuro tongui thanai chini o ha no kai chung importance rilaya chung abo nukjagoi tong pia jara ফাতার হাস্তিনি ফাইনাই যারা বাংলাদেশ দেশনি রক ফাইনাই তা ত্রিপুরা তঙ্গই তঙ্গ বরকনি থানিকেই जों সাইমানো যতনিনো কাগজপত্র খাইজাক কারণ বরক সাইমানো হানি বুসুক মূল্য হানি বুসুক ভ্যালু হানি বুসুক দাম আবো বরক হামকেনো সাইমানো কারণ বরক বাংলাদেশও সাতক জাগমং ইয়াং ইন্ডিয়াও মা ফাইকে তাঙ্গি হিকে বরকনি আরো হা বংনি রেজিস্ট্রেশন তংহানসে বরক খারি অর বুস কষ্ট খাই মা তংখা gabon bagi borok belekeno hano mulloriu borok tini o ha boni yago kai o boni je nok thai khajak tomani borok je kheto khai samaro bong je bari khai samaro aboni boni thani jot toni thani no boni kagos potol tongbayo sudu o hani malik sini thani kai sing krui ge amno sing bujinani nango chini bubagra abono wansuguino o hani busarokno faidi banserina nangnai o hani busarokno thinango sung thimani yagulobo o hao sung kusung tongui thana nangnai o chiniti prasarok abono wansugni bubagra samu khaitung chiniti prasarok bolte sung joto 19 দফা tamo riang tamo chakma tamo jomatia tamo kaipeng tamo halam tamo koloi tamo molsom tamo deborma joto ti prasar thansakai bachanani nango abo chini bubagra samu khlai tomani sung nukjagoi tong ga ojorao sung phadi
chini bubagrani je wansukmani abono जों wansuklayano गोबां borok ani live video naयै जों কয়েকটা comment nalayano norokni logi thuya sak logi tongnai Rupendra okay Rupendra belaiken hambai Devchandra Molsom Thigno sir hambai Devchandra Molsom Hampu Tiprasha 22 to 25 Tipramotha seat manai God bless you sir 2028 CM Bubagra yes Hampu Tiprasha nono belaiken hambai जों मा चाइटक लायनाय जुदि चिनि बुबाग्रानो जों चिफ मिनिस्टार सामनानै हिंखाय जों 2026 जों 22 to 25 टा सीट नांगौ आबो चिनि हाम्पुति प्रसाद साका अबयशैनो नांगौ गाबोन बागै नरक जतनो जारा लाइभ नाय दंनाय नरकनो आं कयनानि मुचुंगो सिनिति प्रसारक जे गोबांमा राजनीतिक बदल खायनाय दङ अधिकार दङ खायनानि किन्तु हाय हिनफानो जों बरनो मा बुजगलायनाय जे आमथै खाय सालायाखो चिनि थेनांनि बागै जों मा वानसुनाय गोबांमा बर गोबांमा एलिगेशन तुइमानो किन्तु चिनि बुबाग्रानि नाहारमु कायसानो तिप्रासानि मानथायो कुनु कम्प्रोमाइज गै आबो चिनि बुबाग्रा स्राय स्राय कै सावि खनारिका उसुखांनि बि लाइभबो जों नुखामो गैताबो खते कायसा आं जतो लुकुरनो मन कयनानि मुचुंगो चिनि तिप्रामथा खायनाय वारियर्स रंबा आं मन कयनानि मुचुंगो फायदि जों कुनु भाइलेन्सिया कुनु केबो बाय वालाय बुलाय तगलाय अमहाय दिगे जों थांयावै गोजां ततक खाय पीस खायै जों बोसोखांनि सालो सिनि दफानि बागै जों सावमा खायलायनाय केबो बाय कुनु वालायनानि नांया बेबा तिप्रा सारकनो बुबाग्रानि लगै दङ जों इलेक्शन आबो जिदिनाय 100% जों जतनो सावि मानो हायनि बागैनो जों जतो लुकुरनो मन कयनानि मुचुंगो जों थानसाखै सावमा खायनाय अटु रां रिजार्भ अटुनि बागै जारा जारा रां रिनाय रक अबশ্যই माननाय किन्तु दागो इलेक्शन मडेल कोड अफ कन्डाक्ट कुनु सरकारि सुबिदा रिनानि आबो सेबसा ब्रिमाया कारण इलेक्शन कोड अफ कन्डाक्ट हके जों जत बरनो इभेन जों सरकारि गारि रकबो जों माकाया गाबो जतनो साइमानानि नांगौ गे इलेक्शननि परे अबশ্যই चिनि बुबाग्रा चिनि तिप्रासारनि बागै চিনি হানো বাদেব যারা যেটা সরকারিভাবে সুবিধা মানো আমার বেবাগনি রিনানি বাগै চাইতে গুইদङ गोबांमा बिल एडिसि हयते पास खायै गभर्नरनि थानि रहरजाक आबर तुरु जतनो नाय जों नुखाले चिनि बुबाग्रा तमा बागैनो तिनि बिसि इलेक्शननि बागै हाइकोर्ट केस खायका हाइकोर्ट जों जारिमालियान बागै सुप्रीम कोर्ट केस मायखायके बुबाग्रानि निजिनि बायथांनि रां खिबै बतिनि सुप्रीम कोर्ट केस खायमानि बागैनो तिनि एडिसिनि जे जनरल इलेक्शन अब जराव मा खायका किन्तु विलेज इलेक्शन 2016 उमासे आबुनि परे बिसि इलेक्शन खायजागलिया गावनि बागै बुबाग्रा चिनि तिप्रासारकनि जे कन्स्टिट्यूशनल राइट्स जे तंमानि कन्स्टिट्यूशन जों जे अधिकारी तंमानि आमुनि बागै चिनि बुबाग्रा फाइट खायमानि बागैनो तिनि एडिसि नि बिसि इलेक्शन मे मासनि बिसिं पायरेदि नि सुप्रीम कोर्ट बाय साहरजाक के अबশ্যই मेनि बिसिङनो चिनि बिसि इलेक्शनबो खायजाकनाय के अब बेबागनो क्रेडिट बुबाग्रानो जोंमारियो ग बुबाग्रानो तेवशा हायनो हाय थैंक यू बुबाग्रा you have done so many things for our Triprasa so we the people of Tripura as a Triprasa we always with you बुबाग्रा हम लोग सब आपके साथ है आप चिंता मत कीजिए हम लोग जीतेगा जों जेसेबां कप्लायनाय आव जों सायमान दं कारण तिप्रासा 90% तिप्रासा चिनि बुबाग्रानि लगियो दङ गफायदि नरकबो जतनो चांगरि खावै 16-17 दिन चिनि बुबाग्रानि कगनो जों पिलायदाय चिनि बुबाग्रानि बागै जों सुरिलायनाय जारा ख्रिस्टियान बरक चार्च जों मा सुरिलायनाय जारा हिन्दु मन्दिर थाङै जों बुबाग्रानि बागै मा खुलुमलायनाय जारा बुद्धिस्ट बरक बुद्ध मन्दिर थाङै चिनि बुबाग्रानि बागै जों मा खुलुमलायनाय कि जारा मुस्लिम बरकनि थाङै मस्जिद थाङै बरकबो खुलुमलायनाय बुबाग्रानि बागै अमहाय
जों नुगुइ दङ दाबो गुबुननि दफा एकेबारे चिनि वानजि दफा हिंजांनो रखपन्त बुबाग्रानो लगिरिनानि बागै रेडि इंलाइजा कारण बरकबो साबिमानो त्रिपुरा हो बरक अरो तङै मा तंहै मानि आबो टोटेलि चिनि त्रिपुरा सारकनि हामक्रा एकेबारे त्रिपुरा सारकनि सुबासु तंमा बागैनो बरकबो तिनि ओ जागाव तंनानि जागा मानफाइके तंखा गै बाक्सा जरा बुजिनाय रक बरकबो जोंनो हेल्प खायनानि बागै रेडि के जरा बुजिया रक शुधु सेल्फिश निजिनि बायथांनि बागै सिमी वान सुंनाय बरकनि बिसिंबो गोबां मानो दङ के बरक सापर्ट खायापनो जरा बुजिनाय बरक सापर्ट खाय दङ শঙ্করশীল দাদা আপনার কথা বুঝতে বাংলা স্যার বাক্সা টিকেটनि बागै खा कयनाय रकनो तामो साना मुचुं नों इउबि त्रिपुरा आंबो ताइसिंनो साइपेखे जरा टिकेट मायारक नरो कुनु तावानादि चिनि त्रिपुरा साबुनदके मो थांजानाय आमनो से वान सुदि इंके चिनि ताकुक सुहेल ते ताकुक राजेशनि आमुतो नरो नुदो नुखना जेबरो बुसुक बखा कुवाके बुबाग्रानो लगिरि दं आशा खायो जरा टिकेट माननाय बरबो खुशी जरा टिकेट माया बरबो चिनि जरा टिकेट मानजारनि बागै सामुं खायनाय थानसानि बागै बुबाग्रानि याप्रिनो राग्रिना बागै अब आं 100% पयतो खलायो नरकनो फादि जों बोसकांनि 12 तारिख दाक्ति दाक्ति न फुंगो बाचावै चिनि बुबाग्रानि याप्रिनो राग्रिना बागै चिनि त्रिपुरा दफानो मोथांनानि बागै चिनि बुसाबुतै बुसुरगनि भविष्यतनि कगनो वानसुगै जों 10,000 20,000 रां बाय चिनि बुसाबुतै रगनि भविष्यतनो फालैमाया आकगनो जों वानसुगलायै बोसकांनि सालो बुबाग्रानि चंजाक चिनि कैंडिडेटरनो जों गोबां बुरबाय कप्लाय खालायै चिनि खरांनो केन्द्र सरकारो तेबो सौरिवै चिनि त्रिपुरा सारकनि हामक्रानि लामा जों सोनामलायनाय जतननो हामबाय जरा लाइभ नाय दंनाय आनि रांसाकनि माया गोनां ताखौ बुखौ अकरा चाक्रा रगनो खुलुमु याफारो जों थानसा मा दंलायनाय थानसा दंगाखै जतन सम्भव जों जुदि डिवाइड एन्ड रुल खालायजाखांखै जों तेबो बिरमान मानानि दिगे थाङै दं गा आबनो बिरमान मानमां जों सेलेखा जों ते बिरमान मानानि मुचुंलिया कारण चिनि मानि कक बरकनो पर्यन्त जों चिनि इंराजी बाय जों जेहेतु सुयो अमरो पर्यन्त जोंनो रिजागे आंगै दङ आबनि बागै जों कुनु राजनीतिक दल बाय एलायन्स जोंलिया जों साइजुंनो एकेबारे इन्डिपेन्डेन्ट जों चिनि त्रिपुरा मथासिमिनो जों बाजालायखे दाबो टोटेलि लुकुरकनि थानि चिनि बुबाग्रा नि याप्रिनो बुसुग्राग्रिनानि अब टोटेलि नंनि थानि याफारजा गाय नंनि फान नंनि चुबाचु नंनि हामारि नंनि आशीर्वाद बेबाग बुबाग्रानि लगी दंखांखै सालसा अ हाव हायनो हाय चिनि त्रिपुरा जों रुल खायपिनाय जों बुबाग्रानो मुख्यमंत्री सामनानिंकै ओ 2026 नि एडिसी इलेक्शन एकेबारे एडिसी चंमारि ओ बेलायखेनि इम्पोर्टेन्ट के फायदि जों जत पाल मिलिलायै बुबाग्रानो वाइसा जों जेसकपन चीफ मिनिस्टर सनामै बुसकांगो चिनि ओ हानि मालिक जों सनामलायने ते ओ हानि अधिकार चिन्तानि सकबायनाय गतिसे हायनो हाय बेलायखेनो हामबाय नरक जत आनि लाइफ नाय दंमानि बागै ओंखाय जे कमेन्ट खायनो तो खायकेनो जत शेयर खायबायदि जाते चिनि लुकुरकनि थानि आप टू ग्रासरूट लेभेल जरते चिनि ओ कक बिरमुरक सगैथों आबनो आं नरनो कयनाय शेयर खायै चिनि लुकुरकनो साइमानि बायदि गै जतनो तैसे हामबाय खुलुमबायके गाहाम ग्रों तंबायदि 12 तारिखनि बागै जतनो रेडि तंबायदि चिनि बुबाग्रानो याप्रि या राग्रिना बागै बुबाग्रा आयुग्लुकथुं आई लव यू बुबाग्रा